चिरां समष्टि चिरांदुवा समष्टि बेयाव आङो दिनै समष्टि हिसाबै जितु पाब्लिक मिटिं फैगौ इलेक्शनखौ लानानै जितु पाब्लिक मिटिं बे पाब्लिक मिटिंआव नुजाफैनो हानानै आं गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेवहाय हाजार हाजार गासिबो जाथि जनगोष्ठीनि मानसिया दंफैजोबो फैजोबदों जोंनि बिपिएफ हान्जाखौ मोजां मोननानै आरो बिपिएफ हान्जाया देरहासार जानाया 100% जों सियर दिनैनि दिनाव जों बुंनो हायो आरो बा अखाथ' हादोंमोन अखा हाबाबो रावखौबो हमथानो हायाखै साथा लानानैबाबो बयबो दिनैनि बे मिटिंआव प्रेजेन्ट जाफैदों बास 14 नम्बरावथ' फेरेंगा आरो खाम्फाया गेलेना गेलेया बेखौसो नागिरबाय थादों मथथे आं गेलेफैगोन फेरेंगा आरो खाम्फाया बेहाय गेलेथारनांगौ बिसोरखौ प्रेजेन्ट थारनांगौ बहाबा खारगोनसो नामा बिसोरलाय नंबाय थारा बे 14 नम्बराव खाम्फायाबो गेलेनांगौ फेरेंगायाबो गेलेनांगौ ओमफ्राय आं जागोन जों साथामजों सोर देरहायो नायनोसै दे दिनै नोंथांमोना नुबाय बेसेबां मानसि जादों मैयाबोथ' मोनथाम समष्टिनि निसिमा काजलगाव 13 चिरांनि दंमोन काजलगाव हेडक्वार्टाराव बेयावथ' हिउज मानसि बेखौ बयबो नुदों आरो बयबो साखि होदों आरो दिनै आलदा हिसाबै चिरांदुवाराव दिनै हाग्रामा सार फैदों आरो मानसियाथ' बिराद जादों अखा हादों खिन्थु अखा हाब्लाबो अखाखौ नेवसिनानै दिनै जेरैबायदि फैदों आरो सारा हाग्रामा सारा गावनो दिनै बे समष्टिनि केन्डिडेट होनानै गावनो डिक्लेयार खालामलांबाय जों चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै आरो आङो सासे केन्डिडेट हिसाबै सारखौ बरायदों आरो जोबोद मोजां मोनदों बे चिरांदुवाराव देग्लाय देरहागोनना एखेबारे खाथां जाबाय नै दा जयनिं जागासिनो दङ गासै 1200 मानसिफोर जयनिं जागासिनो दङ दिनै बयबो दिनै ग्रिद फैदों सब जाथियानो बाहागो लाफैदों मोनसेल' जाथि नङा बेयाव गुरखा दङ बर' दं आदिबासि दं आरो सुत्रधरबो दङ राजबंसि दङ गोबां दङ बिदिनो खोनादों आंबो खोनादोंमोन बहाबा एखनबा बावखुंग्रि एखनबा निसिमा दिनै फुङाव बिथाङा माबायाव दंहैयोमोन खुंख्राझाराव आंनि गामियाव आंनि बिसिडिसियाव 100-150 जन मानसि बे जादों आरो जयनिं जेबो गैया गावसोरसो बुंनानै लानाय जयनिं बे जयनिं जेबो गैया थारैनो बिथाङा गोहोम गोग्लैनायखौ आं नुवाखै मानोना आं गोबाव बोसोर आङो बे जायगायाव मावबोबाय बेनिफ्राय बबे खनायाव माबायदि सोर दं गैया आरो बुद्धिजीबिफ्रा सोरजों दङ गुबुन गुबुन जातिफोरनि दैदेनगिरिफ्रा सोरजों दङ रायजो राजाफ्रा सोरजों दङ बेखौ आं मोनथिबाय आरो मोनथिगौ जिहेतु आंनिनो समष्टि बिटिसि समाव आंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आनसलिकनि आफादगिरिमोन एबसुनि आफादगिरि बेयावनो बिटिसि सुक्तिया जानायखाय 16 नम्बर समष्टिखौ आंनि गेजेरजोंनो आरो आंनि लोगोफोरनि गेजेरजों बेखौ सोरजिनाय जादों बेनिखायनो जोंहा गोबां रोखोमनि सुख दुखनि बेयाव खोथा दङ निसिमानि जारिमिननि खोथा दङ थैनाय थांनायनि खोथा दङ बायदिसिना समस्यानि खोथा दं बेफोरखौ जिहेतु आंनो फुराना हिसाबै मोनथियो आरो देरहाखानाय आंथ' एमसिएलए खिन्थु गभर्नमेन्टसो दानो हायाखै आरो बेखौनो आसा खालामदों रायजो राजाफ्रा देग्लायथ' गभर्नमेन्टआव फैखासिगोन हाग्रामा सारा सिफ जाखासिगोन आंबो मोजां माने हाग्रामा सार बुंनाय बायदिनो इएम होगोन मोजां दायित्व होगोन बे दायित्वखौ लानानै गासै निसिमा समष्टिनि जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि आरो 40टा बिटिसि समष्टिनि आरो गोदानै हाबदेरनाय रायजो राजाफोरनि गासैबोफोरनि सुख दुखखौ आङो हाग्रामा सारनि उन थानानै आङो खामानि मावलांगोन होननानै रायजोफोरनो आङो गेरेन्टि होबाय।